दिनै रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया RGI बिनि आन्दाराव बाथौ धोरोमखौ जेनाखि बाथौइज्म लिरनो मोननायनि जेनाखि मोनसे हाबाफारि जेनाखि मोनसे जाफुंसारनाय बियो खोब बाख्नायथाव आरो बिथांमोनहा जे दैदेननानै बियो जाहैबाय आरो नोंथांमोना हमथाबनानै लाखिनायनि थाखाय बियो जाफुंसार जानो हाबाय बिनि थाखाय आङो बयनिबो थाखाय नोंथांमोननि थाखायबो आरो दैदेनगिरि बिथांमोननि थाखायबो गोबारै आखाइ खबनो थाखाय आं खावलायदों। दिनै बर' हारिया सिगांलांदोंबा बाथौ धोरोमखौ लानानैनो सिगांलांगोन आरो जौगालांगोनबा बाथौ धोरोमजोंनो जागोन। गुबुन धोरोमखौ लानानै आङो बर' हारि बर' जाथि होननानै जुदि नोङो इस्टाब्लिश खालामनो थाङोबा बे भुल जागोन, एकदम बे भुल जागोन। बाथौ धोरोमा जोंनि धोरोम होननानै जुदि जोङो गोजौआव थाङोबासो दावखोलाङोबासो नोंनि सिनायथियाबो आबुं जागोन। दा मोनसे खोथाखौ आं खावलायनो लुगैदों, जोङो धोरोमखौ सिबियो, सिबिनायजों लोगोसे बे धोरोमनि प्रति एसे एनै खेन्दाफोरखौबो जोङो होलायनांगौ। सिबिनाया बेजोंबो एसे जुदा जुदाफोरखौ बुंनो नागिरो, बिसिना मेल मिटिंफ्रा गिदिर जायो, ओरै जायो होननानै ओरैनो जाया। जों जुदाफ्राव थांनानै नुयो न'खराव साथाम साख्रियावलाबा सोर बांसिन बेथन मोनो बियो मास मोनसेनि बेथनखौ होजोबखानाङो फुरा रग' बोसोराव खनसे। जोंनाबो न'खराव हाजिरा जुदि साथाम मावोबा सोरना हाजिराया बांसिन मास मोनसेनिखौ रग' होनांगोनब्रा, नङा होमबा? जों जे माइ गायदों, खस्थ' खालामदों, इसोरा जे माइखौ जाहोबाय, जों दिनै माइ महराव मोननानै माइरं महराव मोननानै जों ओंखाम जानानै थांनानै दं। जों बेखौ थेंकिउ होनो, गोजोननाय होनो थाखाय आफा इसोरखौ, आफा बोराइ बाथौखौ जोङो गोजोननाय बावनो थाखाय जों बेफोरबायदि प्रग्रामफोर बानायो, नङा होमबा? जों आर'ज खालामो बाथौ धोरोमनिखौ फुवारनो थाखाय, जोंनि धोरोमखौ सिगाङाव लांनो थाखाय। बेफोरबायदि अनुष्ठान खालामनायाव नै आदामोना बिराद खस्थ' गोलैयो, आदामोना खस्थ' गोलैयो, आफादगिरिमोना खस्थ' गोलैयो, नङा होमबा? दा बेखौ मा बेफोर खस्थ'खौ रेजें खालामनो थाखाय नों आगानसे आं आगानसे जुदि आवगायबोलायोबा बे एकदमबारे खुनु खस्थ' जाया, जों मोजाङै लानानै थांनो हागोन आरो। खाम सिफुं जथानि दामनायजों जेब्ला गारां बोजानाय जायो अब्लानो गोजांस्रियाव मोनलायलायनानै गोसो गोरबोखौ मुहिनाय होनो हायो आरो जोंनि गोसो गोरबोखौ मोनसे थाजिम, मोनसे पिसफुल स्टेटासाव लांनो हायो आरो आं बेखौ फिल खालामदों। बेखौ खनोबाथाय थारमाने आंना मेगनजों मोदै गनो नागिरो, ओरैबायदि गोसोआव नांखायो, बेयो एकदम मोनसे बेलेग मानसिखौ स्टेटासाव लानानै थाङो, मोनसे बेलेग गुदियाव लानानै थाङो। बेवहाय संसारनि खोथाखौ बुंदों, हारिनि खोथाखौ बुंदों, नङा होमबा? जेब्ला गोसोखौ सहायनो हाया जायो अब्ला मा होनो, आफा बोराइ बाथौ जोंखौ नाहर, नङा होमबा? खनबाद जानायनि मोनसे सम सफैदों। दा बे मानो थाखाय जादों बेखौ बिजिरनानै नायनांगौनिबो सम सफैदों आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा जाहाथे मोनसे थान्दै मेलबो जानानै थांबाय आरो गुबुन गुबुन लेभेलाव मेल जाबाय थादों। दा बेफोर मेलाव निश्चय डिसकास खालामदों बा सावरायलायनाय जादों आरो बे सावरायलायनायनि गेजेरजोंनो दिनै जेनाखि बर'नि गिबि धोरोम, गुदि धोरोम बाथौ धोरोम, बेखौ मुलुग दरबाराव गोसारहोनायनि खामानिखौ जोंनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोननि दारैनि खामानिया सोलिबाय थादों। दिनै रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया RGI बिनि आन्दाराव बाथौ धोरोमखौ जेनाखि बाथौइज्म लिरनो मोननायनि जेनाखि मोनसे हाबाफारि, जेनाखि मोनसे जाफुंसारनाय बियो खोब बाख्नायथाव आरो बिथांमोनहा जे दैदेननानै बियो जाहैबाय आरो नोंथांमोना हमथाबनानै लाखिनायनि थाखाय बियो जाफुंसार जानो हाबाय। बिनि थाखाय आङो बयनिबो थाखाय, नोंथांमोननि थाखायबो आरो दैदेनगिरि बिथांमोननि थाखायबो गोबारै आखाइ खबनो थाखाय आं खावलायदों। दिनै बाथौ धोरोमनि गुबुन गुबुन आर'जफ्राव आङो बाहागो लादों। सिगांथाराव आङो खोब आर'जफ्राव थानो मोनाखैमोन, नाथाय गुबुन गुबुन गामिफ्राव थांनानै आङो थानसालिफ्राव थांनानै जेब्ला आर'जआव बाहागो लादों आरो जेब्ला दाख्लैबाव क'क्राझाराव थानाय सेन्टारावबो आङो आर'जआव थांदोंमोन।
दा आर'जनि जिनाखि थांखिफोर आर'जआव जेनाखि लिरनाय जेनाखि खोलोबफोर बेफोर खोलोबफ्रा खाम सिफुं जथानि दामनायजों जेब्ला गारां बोजानाय जायो अब्लानो गोजांसो मोनलायलायनानै गोसो गोरबोखौ मुहिनाय होनो हायो आरो जोंनि गोसो गोरबोखौ मोनसे थाजिम मोनसे पिसफुल स्टेटासआव लांनो हायो आरो आं बेखौ फिल खालामदों जेरैबायदि दङ संसाराव सुदेम गोजोन बार बारलांफैयो आफा आनान गसाइ नङा होमबा बयबोथ' खनो बेखौ आर'जआव आरो खोब पपुलार आर'जनि श्लक बियो बयबो खनो दा बयबो मिथिखायो खननो हागोन नामा जयदा हायो आं ससे हायो बेखौ खनोबाथाय थारमाने आंना मेगनजोंबो बेगनो नागिरो ओरैबायदि गोसोआव नांखायो बेयो एकदम मोनसे बेलेग मानसिखौ स्टेटासआव लानानै थाङो मोनसे बेलेग गुदियाव लानानै थाङो बेवहाय संसारनि खोथाखौ बुंदों हारिनि खोथाखौ बुंदों नङा होमबा जेब्ला गोसोखौ सहायनो हाया जायो अब्ला मा होनो आफा बोराइ बाथौ जोंखौ नाहर नङा होमबा दा बेफोर जाहैबाय गावनि थाखाय बिनाय नङा बेफोर मोन्थोरा जाहैबाय बेफोर आर'जआ जाहैबाय हारिनि थाखाय आरो जोंनि समाजनि थाखाय बे समाजनि थाखायनो बे बाथौ धोरोम दाख्लै आदा मन'लाल बसुमतारिनि आङो लेक्सारखौ खोनासंदों बर'फ्रा सं डाइनेस्टिनि मानसि होननानै बुंदों गासिबो बाथौ धोरोमनि मानो थाखाय जोनोम जादों बाथौ धोरोमा मा खान्थि बेफोरखौ एकदम गुवारै बिजिरनानै होदों आङो दिनैबो मानगोनां देरलामांग्रा आफादगिरि बिथांनिफ्राय खोनासंनो होननानैसो फैदों आरो आं जोबाबा थाङा जोबजासिम खोनासंजोबनानैसो आं थांगोन दाख्लै आदा मन'लालनिखौ आं खोनासंजोबनानै खिन्थु 70% खोनासंनानै थांदों आङो आरो खिन्थु आरो बेलेग मोनसेयाव आं होसोलांबावगोन खोनासंहैनो फोजोबगोन आङो नेक्स्टआव दा जोङो बयबो बाथौखौ लानानै गौरब जानांगोन दाख्लै जोंना मन'लाल बसुमतारी बिथाङाबो बुंदों गौरबबो जानो रोंनांगोन नङा होमबा दा मोनसे खोथाखौ आं खावलायनो लुगैदों जोङो धोरोमखौ सिबियो सिबिनायजों लोगोसे बे धोरोमनि प्रति एसे एनै खेन्दाफोरखौबो जोङो होलायनांगौ सिबिनाया बेजोंबो एसे जुदा जुदाफोरखौ बुंनो नागिरो बिसिना मेल मिटिंफ्रा गिदिर जायो ओरै जायो होननानै ओरैनो जाया जों जुदाफ्राव थांनानै नुयो न'खराव साथाम साख्रियावलाबा सोर बांसिन बेथन मोनो बियो मास मोनसेनि बेथनखौ होजोबखानाङो फुरा रग' बोसोराव खनसे जोंनाबो न'खराव हाजिरा जुदि साथाम मावोबा सोरना हाजिराया बांसिन मास मोनसेनिखौ रग' होनांगोनब्रा नङा होमबा जों जे माइ गायदों खस्थ' खालामदों इसोरा जे माइखौ जाहोबाय जों दिनै माइ महराव मोननानै माइरं महराव मोननानै जों ओंखाम जानानै थांनानै दं जों बेखौ थेंकिउ होनो गोजोननाय होनो थाखाय आफा इसोरखौ आफा बोराइ बाथौखौ जोङो गोजोननाय बावनो थाखाय जों बेफोरबायदि प्रग्रामफोर बानायो नङा होमबा जों आर'ज खालामो बाथौ धोरोमनिखौ फुवारनो थाखाय जोंनि धोरोमखौ सिगाङाव लांनो थाखाय बेफोरबायदि अनुष्ठान खालामनायाव नै आदामोना बिराद खस्थ' गोलैयो आदा मन'मोना खस्थ' गोलैयो आफादगिरिमोना खस्थ' गोलैयो नङा होमबा दा बेखौ बेफोर खस्थ'खौ रेजें खालामनो थाखाय नों आगानसे आं आगानसे जुदि आवगायबोलायोबा बे एकदमबारे खुनु खस्थ' जाया जों मोजाङै लानानै थांनो हागोन आरो दा जोङो बेखौनो आइमोन आफामोन जोङो बयबो खौसेथि आगान सुरलांनांगोन दिनै बर' हारिया सिगांलांदोंबा बाथौ धोरोमखौ लानानैनो सिगांलांगोन आरो जौगालांगोनबा बाथौ धोरोमजोंनो जागोन गुबुन धोरोमखौ लानानै आङो बर' हारि बर' जाथि होननानै जुदि नोङो इस्टाब्लिश खालामनो थाङोबा बे भुल जागोन एकदम बेरे भुल जागोन बाथौ धोरोमा जोंनि धोरोम होननानै जुदि जोङो गोजौआव थाङोबासो दावखोलाङोबासो नोंनि सिनायथियाबो आबुं जागोन दा बिनि थाखायनो जोबथारनायाव नैबे आर'जखौ अननानै बयबो खननि दे नङा होमबा आं हाजोबा खिन्थु ससेल' हायो आङो खनगोन ना बयबो ना खना